Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। स' दिनै आङो बाथौ मिटिङावहाय थांनो नागिरदों, नोलोबारि बाथौ मिटिङावहाय। आरो टाइटेला थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। दख'ना गानलायबाय नै आब' गिदिरनि। आरो इथिंनै आब'आ माबायाव थांगोननो। बेहा स्कुलनि स्टुडेन्टफोर खेला गेलेहोनो लांगोननो। हां थोनो थोनोसो मोनलायलांबाय। स' बिदिबा लोगोफोर आं भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै। हेलौ कलेजनि लोगोफोर मोनगोन आरोना। सोरखौ लोगो मोननोसै नायनोसै। गारि दोङो ना मानि हे आंखौसो हमलेमबावबाय। जोमग्राया गोदान आंहा दिनैसो लादो। खानायानो रानस्लाबलायनो मोनासै। थांसै थ'दो हेलौ थांसै जोंहा होनदो थांसै मिटिङाव आंहा दंलायो मन्दिराव मिटिङाव थांसै होनदो हा थाङानो माबा बाजैमोन दोङो सासेनो लुदेस मालाय नै जों गामिनि बाथौ मन्दिर बियो लोगोफोर कमप्लिट जासिगोन ना जोंनाबो टाइल्स होबानो नै बेयाव लुबानो जि कालार होनबा जि मोजां नुखासै खुलुमखांबाय जों मन्दिराव ना फटा लाबाय फटाबो लाबाय थांसै दा जों थानाङा गारियाव गाखोबाय थांसै जा गोसोमखौसो मोजां मोनो School of Economics, Hyderabad Central University. आरो बावैसो जोंनि गेजेराव साइन्स नुदोंथ' आरो सिना मन्दिरा साइन्स जाखाबाय गेदेमा गोलाव समनि बर' माहारिनि थाखाय गावखौनो बावसोमनानै खामानि मावनाय बुंबायानो माथो दै बिथिं इथिं नायथिं इथिं मन्दिराव थांनोबालाय थांनो हागौमोन दा गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथां बे मेलाव बाहागो लानो हादों तामुलपुर समष्टिनि बारग' एमएलए सन्दिप बसुमतारी बिथां जोंनि गोलाव सम बाख्रि थांनायाव दैदेनबोनाय आरो आथिखालनि धनसिरि समष्टिनि टिसिएससिनि चेयारमेन रुजुगा मुसाहारि बिथां जोङो बाहागो लानो हादों एबसुनि दैदेनगिरि आनन्द दैमारिजों लोगोसे जोंहा गोबां बिबानगिरिफोर दङ उदालगुरि मिउनिसिपालिटिनि चेयारमेन राकेश बर' बिथां मोजां जादों जों बयबो हास्थायदों जे जोंनि सोदोमस्रियानो बयनिख्रुइबो जौगासिननाय सोदोमस्रि जाथों दा बे सोदोमस्रिया जौगासिननाय जानांगौब्ला हारिया बयनिख्रुइबो आगुफोरा जोबोद बेले बेजेनो मोनसे समाव देलाय आंनिया सिथरा जोंनि मानसिफोरखौ जारियै गोसोयै दैदेननो हायो लामाबो गैया माला जाबोखो दाखालिनो जादों मादि नुदों आरो लोगो मिथियादो सफायबाय जोङो मिटिङावहाय दा नुदों बिथाङा नाथाय बिथाङा दिनै मानसिया फैनो हायाखै बबेबा जायगायाव बेस्थ' जाना दं बेखौ आंखौ फोसावनो हादों आरोखि आरो खेबसेबाव आखाइ हमनो हादों 1,51,000 मोनबाय 1,51,000 दान फराय हाबाफारिखौ दोनथ'बाय दानिया रायलायनाय मोनबाय इसोरखौ गोसोखांनोसै आं एसे आरज मेथाइ होनोसै नामा बिष्णु बर' आसारि बिष्णु बर' आसारि
starting-आव आं थांदोंमोन लामा ओंखाम जानो थांनो नागिरदों आरोना जोङो मोनजागोन ना मोनजाया मिथिया दुलाराय बाथौ गुदिनि जानानै दालाङाव गाखोगोन दायो न' सरगार दालां नामा जायगा जायगा गिदिर गिदिर बाथौ थानसालि नुनो जोङो ओरै सानजाथिं नायोबा जोङो ब्रह्मपुराव मोनसे फुख्रि ओनसोलाव जोङो मोनसे गिदिर अरुणाचल बर्डार जानाय हिसाबै मोनसे गिदिर बाथौ थानसालि लुनायनि सिमां दङ जेरैबायदिहाय उदालगुरि जिल्लायाव जों भैरबकुन्दखौ जोङो आसाम गभर्नमेन्टखौनो जा बा बिटिसि गभर्नमेन्टखौनो जा बुंनानै बेहाय जोङो राङारि अनसुंथाइ होनायजों लोगोसे जोङो थाबनो बे थानसालिखौ लुफुंनो हानाय बिनि सावरायनाय सोलिगासिनो दङ हयथ' बियो थाबैनो जानोबो हागौ दहाय बुंखादों जोङो जोंनि खांथुमनाय रांजोंसो मा थानसालिखौ लुनांगौ जोङो मन्दिर लुखांनायनि उनावसो मालाबा सरकारि आसनिया जानानै फैयो सरकारि आसनिखौ नेनानै थानाङा जों बाथाजारनि बागानसालिनि बाथौ थानसालिया ओंखारबाय आरो बेयो जोंनि साबुंनि जाबाय क'क्राझार बे बागानसालिनि बे बाथौ थानसालि थिग बेबायदिनो जोङो मोनब्रैसो जन खालामो बेबायदिनो जोंनि मिसनफोरखौ जाफुंसार खालामनो थाबाखै दोङो दुलाराय बाथौ बुथुमा समाव नारा नाथा नाथाय जोंनि बेलाय ओंखाम जानो फैदों आरोना जों मोनजागोन मोनजाया मिथिया सोर मोनजाबावबायदां आखाइ देखायहरबाय थादों मालाय साफा साफा नाहराखैदां थेला गारि देलारनाय स्रां स्रां जानांगौ नायखोबावो आरो टिभिराव नायखोबावो दान्दासो दान्दा लालालायो ना होमबा गासिखौबो देखायो साबैसे प्रफेसर दङ साबैसे मोजां मिस्ट्रि दङ जोंनि गेजेराव स्किल लेभेल जोंनि गेजेराव गैया मोजां आबादारि जोंहा गैया खखा ना मा होनो इयो इथिं सेन जों धोरोमजों लोगोसे जों बेफोर गासै बिथिंखौ नायनांगोन रायजो राजा नोंथांमोन आं जोबनायाव नोंथांमोन गासैनोबो खरस थुनलाइ आफादनि जानानै सोलोंनाय सिबिनायखौ बावनानै ओइथिं माबा सानाय दोङो दां नायनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारिया हारिनि रावनि सोमोन्दै रावा हारिनि थाखाय बेसे बेसेन गोनां जिनिस गमखा सेलमारि सादमखा मोजां दो फटकखौबो साफायगासिनो दे दे नायगंलाय नायगंलाय होनखायो आरो सन्त्रे बर' जाबाय आरज मेथाइ आं गैयाबा दे दा मा जादो फैसानो नङा मा बिलाय मा बियो दख'ना ना गामसा ना सिखाब दादो जाहा बर' सिख्लाया साइज नुसोदोहाय समायसोदो जि दानायखौ गाजागोन गाजानायालाय जि दाना बोरै मोनखो बिराद मोजां मोनदों जि दानानै नङाबा जियानो दाखानायसो बेखौनो दाफेरनो रोङा नामा सिम्पोलखौ जों सिम्पोलखौ दानो रोङो खिन्थु आगर एरनो सोलोंसै न' विष्णु बर' आयो नायलायनोसै मानसि फिसाखौ उगाय उगायनो इयो ओमफ्राय ओमफ्राय इलाय मा बेथ' र' जेन्थर मुस्रा सायो बेलाय दाङा नाथाया बिदिसो दाङा नाथा जों नुफेराखैनोमोन ओइ फानेवा हनै सिरिना थाबाय फानेव बिदि गिदिङो आरो
Foto sampai nih dan enggak? Mo장 dah mama deh. So. Yo? Tahu kura? Tahu ya? Tahu ya? Jadi tangan mana yang langgar mana sih nggak bayar ini? Kumrah kita gimana mah? Tungkol bodoh kan ya kisura. Uma kontra nih, umen gitu ya. Ini uma kontra kan? Masih dan banjaya. Mai guys, sudah halu udah malah दैज्लां बोथोर जादों. Nakan udah. Beri aja le sandana bayi nuda masih. Bayi na mir ka bayi nuda. Zoom kam na he nakan undang. Nuda ile mau udah na. Mau naik lu nuda. Ile karde. Sebedandang no. Nei malai kamlang foto balaynaनै थिंबो हालेवदो मा नाम बिनो मालाय नाम गैया माइ गायनाया दब्लायसे जाबाय नै दब्लायसे हाबाय मालाय माइ गायनाया मैगं गायदों मालाय नै फुलकपि बान्दा कपि चाइनिस लायना फैला लायसै ना मा होनो बियो बानलु थालिर ट्री हाउस दं आरो इयाव गाखैगोन जागोन wah malah actress bayi nutardo malah seru-serunya jutlah kado apa foto lansiaunya hai siapa Ayo sip tahu kaki nangu nggak kayak nggak bisa kabel hai Rizna Jina kamu tuh sini kamu saya ke saya baik ayo sini ya enggak mun baik mun ake muzang dia hai ake kan ayo dikit-dikit sebagan balik kira nanggo ba rani kan deh seneba kira anda Nah ini foto mana kamu? Foto lani biasa yang foto kan. Ini lari na. Kakak sebaya deh, tangsai. Muka jaga lagi deh. Nela. Gimana yang muka jaga nih? Nih? Jaga ini. Ichimbo. Bayangnya udah dunia ini buri nih. Bayangnya. No tangsai gakhबाय हाद्रियारि नांजोबनानै लाय मुसुन लिलि जाबाय आरोना नै जों पपन मोनबाय सुनो नुबावनाय
Nuole reng. Gawain. Oleh pasir pinjamनांबाय गारिफोरा थांनो होथ'वाखैनो गारि गाखोना दोङो सारिथायाव थांगोन ना सफायबाय आरोना सकआव गामिनियावहाय ओमफ्राय नै साहा लोंबाय खुरैयावसो लोंलायबावदो स्पेसियेल बावसो होनदो नै बिथाङाबो ओमफ्राय दखानाव सरा दंबावो गामिनि सकआवहाय गामिनि दखाना गामिनि सकनि आब' होननाय दानि गाइखेर साहा